साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनगिरि अलंबार मोसाहारिनि गोथार जुलिया गाजा गोमजायै जोबलांबाय। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि जाखांफु लिरगिरि अलंबार मोसाहारिया साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थाखौ 2022 मायथाइयाव आवग्रिनो हादोंमोन। बिथां अलंबार मोसाहारिया बरफाम बालमाहुनर पिता गामिनि बिलोस्रि बसुमतारीखौ थांनाय 24 एप्रिलाव जुलि खालामो। बे सानखालि बिसोर सानैया नखरनि बिमा-बिफा, गामिनि रायजो राजा आरो बोराइ बाथौखौ साखि दोननानै बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों गोथार जुलिखौ जाफुंसार होयो। दिनै बिसोरनि जुलिनि रिसिपसना गाजा गोमजायै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि अलंबार मोसाहारि आरो बिलोस्रि बसुमतारीनि गोथार जुलिजों लोब्बा लाखिनानै फुंखा थुनलाइयारि आयदानिफ्राय खन्थाइ आवरायनाय आरो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे मोसानाय हाबाफारिखौ लाफायो। गिबियावनो आंनि सिथ्लायाव नुजाथिफैनानै गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, लोगोसे आलासि बिथांमोन, लोगोसे लोगो बिथांमोन, लोगोसे लिरगिरि बिथांमोननिसिम आंनि सिथ्लायाव नुजाथिफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आंनि हाबाया, आंनि गोथार जुलिया 24 एप्रिल 2023 बरफाम गामिनि बिलोस्रि बसुमतारीजों जाबाय। लोगोसे दिनै जि आलासि सोंनाय हाबाफारि, रायदावनाय हाबाफारि, बे रायदावनाय हाबाफारिफोराव जायफोर नुजाथिफैबाय बिथांमोननिसिम साबायखर। लोगोसे बे हाबाफारियावनो थुनलाइयारि जखन्थाइ लोगोसे लानाय जादों। बे हाबाफारियाव माखासे मानि जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोना नुजाथिफैदों, मैखोमै बाहागो लादों। फुंखा थुनलाइयारि गौथुम, लोगोसे बिथां आफादगिरि गाहाय नेथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनाबो बाहागो लादों। लोगोसे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि बिथां मिथु बर'आबो सफैदों। लोगोसे जोंनि CK प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनाबो सफैदों। लोगोसे बिदिनो खाथि खालानि लाइमोन लिरगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंहानि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। जायफोर बिथांमोना बाहागो लाफैदों बिथांमोननिसिम साबायखर। लोगोसे गोबां आलासिफोरखौ खबर होनाय जायासै, आथुर बिथुर जादों। लोगोसे गोबां लोगोफोरखौबो खौरां हरनो हानाय जायासै। बेनि थाखाय जायफोर बिथांमोननो खौरां हरनाय जायासै बिथांमोननिसिम आं निमाहा बिबाय। उन समाव सुजुग सुबिदा जायोब्ला मोजां खाबु मोनगोन। थारैनो जायफोर नुजाथिफैबाय बिथां नुजाथिफैनायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे न'खरनि जानानै साबायखर आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। दा सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनै फंबाय अलंबार मोसाहारि, जाय लाइमोन साहित्य एकाडेमि थुनलाइयारि बान्था मोनगिरि, फंबायनि बे गोथार जुलिनि दिनै बानजायनाय बे हाबाफारियाव फैनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों जे बिथांनि जाखिनि इयुन सम गोथार जुलिनि उनाव बिनि संसार न'खर गासैबो जेन गोजोनै बाबेनलाङो आरो बेखौनो आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबदों। जों बिसोरनि जिउमायाव बोर सारस्रिहरो आरो बेखौनो जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै मिजिंथिदों आरो आर'ज गाबदों। गोथार जुलिजों लोगोसे थुनलाइयारि आयदा लाफादों। बेयो थारैनो जोबोद आरो बाख्नायथाव जादों। मानोना अलंबार मोसाहारिया सासे साहित्य एकाडेमि थुनलाइयारि बान्था मोनगिरि आरो बे गोथार जुलियाव थुनलाइयारि बे आयदा लानाय बे हाबाफारिया थारैनो फंबाया जे सासे थुनलाइ सिबियारि बेखौ समायफ्लेहोदों। लोगोसे बे थुनलाइयारि आयदाया थारैनो माने दिनैनि बे गोथार जुलिखौ बांसिनै समायफ्लेहोदों आरो बियो जोबोद ओंथि गोनां जादों। आरो बेनि थाखाय जों जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। जेन बे थांखि आरो हाबाफारिया गोजोनै जाफुंसार जाथों बेखौ मिजिंथिदों। थारैनो गोजोननाय मोन्दों। अदालगुरि गामियाव साहित्य एकाडेमि लाइमोन थुनलाइ आयदायाव बान्था मोननाय अलंबार मोसाहारिनि दिनैनि बे आलासि रायदावनाय हाबाफारि, गावनि गोथार जुलिजों लोब्बा लाखिनानै खुंनाय बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै अलंबार मोसाहारिनि जुलिनि मुङाव जि खन्थाइनि मोनसे गोदै बुब्लि बेवहाय हाबाफारि आखायाव लाफादों। बेयो जोबोर ओंथि गोनां जादों। जिहेतु बिथाङा थुनलाइनिनो मानसि आरो बे थुनलाइगिरि हिसाबै बिथांनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाया जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमाबो बाहागो लादों, गुबुन गुबुन लिरगिरिफ्राबो बाहागो लादों आरो बे बाहागो लानाया जोबोर ओंथि गोनां जादों। बिथांनि दिनैनि बे आलासि रायदावनाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै थारैनो आं गोजोननाय मोन्दों।
गोजोन्थों। बुंनो थाखायथ' जोबोर हांखुर माने जोबोर रंजाथाव गोजोनथाव बुब्लि आरो बे बुब्लियाव गिबिथाराव आङो अलंबार मोसाहारि आरो बिथांनि अनजालि बिसि बिलोस्रि बसुमतारी बिथांमोन सानैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि पार्सनेलि हामलायनायखौ बावहरबाय आरो नै नोंथांमोना दा नुनो मोनदों दिनैनि बे जि हाबाफारि बिथांनि गोथार जुलिजों लोब्बा लाखिनानैनो गोथार जुलियाथ' 24 एप्रिल खालारावनो जालांबाय आरो 20 दिनैनि खालाराव आलासि सोंनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिजों लोगोसे बिथाङा जोबोद मेहेर गोनां नैबे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव गुबैयै थुनलाइजों सोमोन्दो गोनां मानसिखाय बिथाङा जोबोर ओंथि गोनाङै बे हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे बेवहाय रोजाबनाय मोसानाय हाबाफारि थागोन बेवहाय बाहागो लानानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। बिथांनि इयुन जिउआ जाहाथे जेब्लायबो जौगालांबाय थाथों आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आं दहायनो होखाबाय इयुनाव जाहाथे आरोबाव जौगालांनो हाथों थुनलाइनि फोथारावनो जा गावनि गावारि जिउनि गुबुन थांना थानायनि राहानि बेलायावनो जा गावजों लोगोसे मोननैबो न'खरनि गासै आंगोफोरनि जि न'खर बेयो अरायबो गोजोन खुसि थांनो हाथों बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।